मैया बिजितगोरा बसुमतारी होननाय देबोरगाव ब्लकनि सभापति होनदों बिथाङा सभापति बिथाङा सासे MCLA आरो आइजो माहारिनि सायाव गाज्रि भाबै सोंखारिदों गाज्रि भाबै बिबुंथि होदों दिनै बेनो प्रमान जायो जे UPPL दोलोहा आइजोफोरनि फारसे अननाय सिबिनाय आरो रेसपेक्ट गैया गतिके दिनैनि दिनाव रमद बर'ननि UPPL सरकारनि नेतृत्वआव कुनु आइजो माहारिया सन्मान होजायाखै आरो होफेराखै आरो आइजो माहारिया सुरक्षित गैया होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो आङो दा दिनै क'क्राझार सदर थानायाव आङो FIR बिजितगोरानि बिजितगोरानि सायाव आं FIR होनो फैदों जाहाथे भबिष्यताव बे बिजितगोराबादि UPPLनि बिभिन्न पदबिधारि व्यक्तिफ्रा कुनु आइजो माहारिनि सायाव बेबायदि अशालीन मन्तब्य आरो गाज्रि बेबहार जाहाथे आखु देखायनो दाहाथों आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर दाहोथों बेनि थाखाय आइजोफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै आङो सदर थानायाव फैनानै आं बिथांनि एगेन्स्टआव केस होफैदों। UPPL दोलोनि सायाव कुनु आइजोफ्रा सुरक्षित नङा बेखौनो आं बुंनो सानदों। दिनै BTCनि गासैबो रायजो राजा लोगोसे आइजो माहारिया सांग्रां जाबाय प्रमद बर'ननि दिनाव प्रमद बर'ननि UPPL सरकाराव बयनिख्रुइ बांसिन थगायजादों होनबा आइजो माहारिया थगायजादों साफ्रोमबो आइजोनि न'खराव थांनानै साफ्रोमबो बिमानि न'खराव थांनानै बिसोरो होनदोंमोन जे नोंथांमोनहा साबसे फिसा दङ साफ्रोमबो फिसाखौ साख्रि होनाय जागोन होननानै आइजो माहारिखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै आइजोफोरखौ थगायदों बिथांमोनहा बुंदोंमोन साफ्रोमबो आइजो ग्रुपनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखानिफ्राय आरो उननि दिनाव 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोनहा महिलाफोरखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै बाहायबो महिलाफोरखौ थगायदों गतिके आरो दिनै जों नुनो मोनदों जे ससियेल मिडियानि खेत्रआवबो ससियेल मिडियायावबो बिसोरो बिभिन्न निउज पर्टेलनि जगेदिबो आइजो माहारिखौ सासे सन्मानित सासे आइजो माहारिखौ बिसोरो बेबायदि गाज्रि भाषाजों होननानै सोंखारिनाया बेनो प्रमान जायो जे BTCआव प्रमद बर'ननि दैदेननायाव महिलाफ्रा सुरक्षित नङा गोख्रोङै बाहागो लागोन BTCआव BPFआ शक्तिशाली दङ रायजो राजाफ्रा जोंनि सायाव आस्था दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जे BTCआ 17 बोसोराव जों रायजो राजाखौ सुरक्षित खुंथाय होबोदों महिलाफोरखौ सुरक्षित होबोदों बेनि सायाव सारा BTCनि रायजो राजाफ्रा जोंनि सायाव जोंनि नेतृत्वनि सायाव बिसोरहा गोजोननाय आरो बिसोरहा फोथायनाय दङ गतिके जोङो रायजो राजानि बे गोजोननाय आरो बे फोथायनायखौ लानानैनो जोङो फैगौ एसेम्ब्लियाव जोङो गोख्रों भाबै दावहानांगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो KGनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।